खुलुमनाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोंनि गासैबो मिथिगो दैज्लां समाव माब्लाबा मार बार गोसा अखा हाबाथाय माबोरै बे बार अखाया मानसिफोरनि न'फोरखौ बिफां लाइफांफोरखौ माने जेखौ मोनो बेखौनो धंख' खालामना गालांबाय थायो। बियो धोनि गोरिब दंफां गेदेर दंफां फिसा जेबो मिथिया बिनि माने माबायाव जायनो फाखोआव जायनो गोलैयो बेनो माने धंस जालांबाय थायो। थिग बिदिनो जों मिथिनाय बायदिनो गोसो थोलायनाय टाइमाव मानसिफोरा थिग बिदिनो जायो। धोनि गोरिब गोसोम गुफुर बुरि सेंग्रा माने जेबो मिथिया बै समखिनियाव खालि मिथिगो जे सासेया सासेखौ मोननांगो सासेया माने खाथियाव मोनलायनांगो बिनि अनगा जेबो दुनियानि बिमा बिफा खा सम्पत्ति बा कुनु दुनियाखौनो जेबो मिथिया। आरो थिग बिदिनो नोंथांमोना निउसफोराव नुबाय दं जानो हागौ सीमा हायदार नोंथांमोना इउटुबफोरावबो नुनो मोनगोन। पाकिस्ताननिफ्राय जाय हिन्जावा गासै गावनि फेमिलि न'खर न' दुवार गारनानै 7 गथ' लानानै इन्डियायाव मोनफैबाय गावनि गोसो थोनाय सेंग्राखौ लोगो हमनो थाखाय। आरो बै सेंग्रानि नामानो जाबाय सचिन आरो इउपिआव थायो बिसोरो। आरो बिसोरनि जि स्ट'रि खोब इन्टारेस्टिं स्ट'रि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजुब नोंथांमोनाबो मिथिनानै मोजां मोनगोन। बिसोर आसलते फार्स्ट स्टार्ट खालामदोंमोन पाबजि गेलेनायनिफ्राय आरो बै हिन्जावाबो पाबजि गेलेना खोब मोजां मोनो आरो बे सेंग्रायाबो सान हर माने पाबजि गेलेबाय थायो। आरो पाबजि खेलाया ओरैबायदि माने 7 टीम थायो। बे टीमा माने जायखौ बुथारजोबनानै जाय टीमा थालाङो बै टीमानो माने देरहायो। आरो बिदिनो बै टीमाव 7 नोंथाङा अनलाइन गोबां मानसिफोर मोनगोन आरो बिनि जायखिजाया नोंथाङा बिनो इनभाइट खालामनो हागोन आरो इनभाइट खालामनानै जुदि बे हाबफैयोबा नोंथांनि टीमाव नोंथांनि टीमनि मानसि जायो। आरो बिदिनो नोंथांमोना मबाइलाव रायलाय माने गेलेबाय थानो हागोन गेमखौ। आरो बै पाबजिनिफ्रायनो स्टार्ट जालांदोंमोन सचिन आरो सीमानि गोसो थोलायनायनि स्ट'रिया। बिदिनो बिसोरो पाबजि गेले वाट्सएप नाम्बार हरबाय फन रायलायबाय बिसोरो गावनि गामिफोरखौ खोन्थिबाय माबायदि इन्डियाया ओजोंनिफ्रायबो पाकिस्ताना माबायदि बिदि खोन्थिलायबाय। आरो गोबाव सम बिदि रायलायनायनि उनाव सानैनि सायाव इन्टारेस्टआ बारा जालांबाय आरो लोगोसे सानैबो सानसे समाव डिसाइड खालामबाय जे सानैबो लोगो हमनांगौ। दा सचिनाबो पाकिस्तानाव थांनो थाखाय भिजानि एप्लाइ खालामदोंमोन आरो जोंनिफ्राय सीमायाबो पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव फैनो थाखाय भिजानि बहुद बार एप्लाइ खालामदोंमोन। नाथाय बिसोरनि माने बे भिजाया खनसेबो मोनासै बिसोरो। नाथाय बै सीमाया नेपालनि थाखाय भिजा एप्लाइ खालामबाय। माने बिसोरो बिदिनो खोनानो मोनबाय जे नेपालाव इन्डियानि मानसि थांलाय फैलाय खालामनायाव जेबो भिजा नाङा जेबो नाङा। गतिके नेपालाव आरो पाकिस्ताननि मानसिया माने सहसावनो भिजा मोनो। बेनि थाखायनो बियो नेपालनि थाखाय एप्लाइ खालामबाय आरो एप्लाइ खालामनानै बे भिजाखौ मोननानै बिसोरो नेपालाव फार्स्ट टाइम लोगो हमजेनदोंमोन। आरो लोगो हमजेननानै नेपालावनो बिसोरो हप्तासे टाइम खाथायनानै बेयावनो हाबा जानानै बिसोरो आरो जुदा जालांफिनो। सीमायाबो गावनि पाकिस्ताननिसिम गिदिंनानै थाङो आरो सचिनाबो इन्डियालागै माने फिरायना फैफिनो। बै समाव सीमाया गथ'फोरखौ लाबाखैमोन जायहा 7 गथ'फोर दोङो उन्दै आरो एबार एकदम माने थाग थियारि खालामबाय बिसोरो जे इदि जोङो थानो हानाय नङा जोङो माने पार्मानेन्ट इन्डियायाव माने बेखौ लाना फैनांगौबा बियो फैसिगोन। बिदि रायलायनानै आरोबाव खनसे नेपालनि थाखाय भिजा एप्लाइ खालामनानै आरो बे भिजाजोंनो नेपालालागै फैना बै सीमाया सचिननि न'सिम मोनफैयो आरो बिसोरो
बेयाव हाबाबो जालायफिनबाय आरोबाव इन्डियायाव फैनानै। नाथाय दुखुनि बाथ्रा बै सिमाखौ पुलिसफोरा साननैसो सिगांसो हमना लांनानै जेलाव दोनहैदोंमोन जासुस होननानै पाकिस्ताननि। नाथाय दा बिसोरो माने बेफोरखौ तदन्त खालामगासिनो दोङो। नाथाय दा बेल मोनबाय, जेलनिफ्राय गबोबाय आरो बिसोर सानैबो खोब रंजाना लायनानै दा न'आवनो दंथ'यो। गोबां निउसनि चेनेलफोरा बा गोबां मानसिफोर थांनानै बिसोरनि न'आव सोंहैबाय दोङो माबोरै फैखो, माबोरै बिसोरनि प्रेम काहिनिया। आरो नोंथांमोनाबो बे काहिनिखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम।